दिनैहाय जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि बिथोन बायदियैहाय दतमा समस्तिया जिहेतु मोनसे प्रेस्टिजियास मोनसे समस्ति बड'फानि समस्ति बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे माने समस्ति हिसाबै बे समस्तिखौ माने जौगाखांहोनाय आरो बे समस्तिनि रायजो राजाफोरखौ सिबिनाया मानाव गेदेर प्रमद बर' सारनि मोनसे दायित्व। दा बे हिसाबै दिनैहाय दतमा समस्तिनि सिङाव गुबुन गुबुन प्राइमारिनि सिङाव माखासे माने गोग्लैसोनानै थानाय गामिफोर जे गामिफ्रावहाय हान्थामेलानि खोब उसुबिदा माने दैज्लां बोथोर फैबाय गोबां माने हाब्रु दैब्रुजों जोंनि रायजो राजाफ्रा जुजिनाङो। दा बेखौहाय गामिनि रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय माने जेरावहाय गाज्रिथार लामाफोरखौहाय सेन्ड ग्रेभेल होनायजों लोगोसेयै जाहाथे माने बे गामिनि हाब्रु दैब्रु लामाया मोजां जायो, थांलाय फैलाया मोजां जायो, बेखिनि हाबाफारि लादों। आरो जायगा जायगा जेरावहाय माने हिउम पाइप नांगौ बेफ्राव हिउम पाइप बसायनानै होनाय जादों। थिग बिदिनो नैबे रामफलबिल VCDC नि सिङाव साबकाथा गामि, बे गामियावहाय दिनै बेबायदि मोनसे हाबाफारि लादों। आरो बिदिनो हाब्रुबारि VCDC, सेलमारि VCDC बायदि बायदि गासै दतमा समस्तिनि जेरावबो 11टा VCDC बा प्राइमारियावहाय गोग्लैसोनानै थानाय गामिफोरखौ सेन्ड ग्रेभेल होनाय हाबाफारिया माने मावफुंजागासिनो दङ। दा जों गोजोननाय मोनदों जे जोङो जिहेथु प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय जोङो UPPL दोलोनि साफा माने मावथि बे हिसाबै जोंनि दैदेनगिरिया जोंनि समस्तिखौहाय फोसाबनायनि थाखाय जेबायदि हाबाफारि लादों मोजां मोनदों, रायजो राजाफ्रा मोजां मोनदों। आरो फैगासिनो थानाय सेप्तेम्बर दानाव जे माने बिटिआर बिसायख'थि जागोन, बे बिसायख'थियाव जोङो रायजो राजानि अनसायनाय मोनगोन आरो जोङो दतमा समस्तिखौ जेरैखि जाया माने UPPL दोलोनि बिजाथिया देरहालांगोन जों बेखौ आसा खालामदों। आरो बेनि थाखायनो जोङो रायजो राजाफोरखौ जोङो सिबिनो थाखाय दिनै ओंखारदों। नोंथांमोनहा रुलिं सरकारनि साफा दैदेनगिरि, नाथाय नोंथांमोनहा सरकारनि आसनिजों मावनायखौ नुनो मोनाखै, गाव गावनि पकेटनि रां बाहायनानैसो मावनायखौ नुनो मोनदों। मानि थाखाय बेफोरबायदि जादों? दा सरकारनि आसनिफोरा माने बाजेट अनुजायै जायो। दा बेवहाय नोङो 4 बोसोरावहाय जे मोनसे समस्तिनि सिङाव थानाय खना खनला गासैबो गामिनि लामा दालांफोरखौ मावजोबनो हायो बे नङा। खारन दिनैहाय भारतबर्षआ स्वाधीनतानिफ्राय दिनै 78 बोसोर जाबाय। बेसिम समावबो माने दाहालागै जे गामिनि खना खनला गामिफ्राव जे बेबायदि अबस्था जानानै दङ, लामा दालां बानायनाय हाबाफारिया जोबाखै। दा बे हिसाबै जोंनि UPPL सरकारा जे 4 बोसोरनि गेजेराव जे गासैबो लामा दालांफोरखौ सरकारनि आसनिजों मावजोबनो हायो बे सम्भब नङा। बिनि थाखायनो जोङो माने जोंनि पार्टिनिफ्राय जोंहा माखासे वेल विजारफोर दङ, माखासे जोंखौ सापर्ट खालामग्रा बिजनेसमेनफोर दङ, बिथांमोननि सापर्ट लादेरनानै जोङो माने सरकारि आसनिनि बादैबो जोङो माखासे गामिनि गाज्रिथार जोङो लामाफोरखौ माने मावफुंनानै होदों। आरो बेवहाय जोंखौहाय प्रमद बर' सारनि जे सरकार सालायनाय बा प्रमद बर' सारनि आइडिय'लजि प्रिन्सिपालखौ मोजां मोननानै माखासे गिदिर माने जाय बिथांमोनहा बिजनेसमेन, बिथांमोनहा जोंनो सोरबाया ट्रेक्टर माने दान होदों, सोरबाया JCB दान होदों, सोरबाया डाम्पार दान होदों, फगलेन्ड दान होदों। बेबादिहाय जोङो दतमा समस्तिखौ जोङो उद्धार खालामनो थाखाय रायजो राजाखौ सिबिनानै जोङो जाहाथे रायजो राजा जोंनि फारसे आरो अनसायनाय फैयो, जोंखौ मदद खालामो, बेबादि हाबाफारिखौ जों लादों। नोंथांमोना? आंनि मुङा उकिल ब्रह्म होनदों। आं आजिले 10 बोसोर रानिं आं बेयाव रेसिडेन्ट हिसाबै दङ। बे गामिजों गोरोबनानै माने बे गामिनि आबहावाजों गोरोबफानानै दङ। दिनै नोंथांमोननि गामियावहाय UPPLनि दैदेनगिरि बिथांमोनहा लामा बानायना होफैदों, लामा खोना होफैदों, गोसोआव मायदि मोनदों? गिबियावनो बर' रादाबनि दैदेनगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों आं धन्यबाद होदों आरो गोजोननाय जासिदों। दिनै बे समाव गोबां बोसोरनिफ्राय सैसोनानै थाबोनाय जे अखा बांखा बा बेबादिनो लामा सामानि डिस्टार्बाव गथ'फ्रा बेबादिनो स्कुलाव थांनाय फैनाय गोबांथार दुखु खस्थ'आव जों सैनांनानै दंमोन।
दिनै नोंथांमोननि बे UPPL दोलोनिफ्राय जे जोंनि बे गामिखौ जे अनसुंथाइ हिसाबै नोंथांमोनहा हेफाजाब होबाय बा बानायनानै होबाय बे लामाखौ बिनि थाखायनो आंनि गोसो गोरबोजों आरो हाजासे धन्यबाद जासिबावदों जेन' इयुनाव आरो बे आद्रा खामानिफोरखौ जेन' कमप्लिट खालामगोन होननानैबो आं आसा खालामदों जेन' जोंनि बे गामिया जेन' नोंथांमोननि अननायजों जेन' उन्नतियाव जेन' फैयो बा जोंनि रायजो राजा जे साबकाटा गामिनि रायजो राजाफ्रा जेन' सान्थियै जोंबो जे थांनानै थानो हानायनि राहा लामाखौ जेन' मोनो बिनि थाखाय आसा खालामदों आरो इयुनाव जेन' जोंबो नोंथांमोनजोंनो उन होसोफानानै जे रायजोनि जे समाजनि मोजां खामानिफोरखौ जोंबो मावफानो जेन' सुबिदा मोननाय बादि आरो बेबादिनो मोनफ्रोमबो खामानिफ्राव जोंबो आगबारायलांनो आसा खालामदों जेन' नोंथांमोनहा जोंनि बे गोग्लैसोनाय गामिखौ जेन' सुबिदा खालामना होयो बेनि थाखाय आं बेखिनिखौनो नोंथांमोनाव आं धन्यबाद सहकारे आं हामबाय जासिदों। এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ECG টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एंड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेंटल हाइजिनिस्ट इमार्जेंसी टेक्निशियन आरो नार्सिं केयर एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।